इसके बाद कर पाएंगे सुबह देखेंगे आगे क्या होता है। खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक अगेन लोगोफोर जोङो दा दिनैहाय दंफैयो माने नैबे उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे जोङो मोनसे माने दाउजें आरोना थ' ओरै पानेरि सानेरि बारबोजोबनानै थ' जोङो दा दिनैहाय बेवहाय दंफैयो जास्ट एसे माने बोथोरा बिराद गरम ना थ' बेखायनो जोङो दिनै दुगैनाय हिसाबै ना थ' मोनसे ब्लगबो ओंखारगोन बेबायदि आरोना थ' जोङो बे हिसाबै दिनै फैबाय आरो जायगाया बिराद मोजां समायनानै नायबाय आरो गोबां मानसि दिनै ओरैबायदि मानसिना बे सिगांथिंजायबो माने गोबांथार मानसिफोर दङ दुगैगासिनो आरो नोरै सिगाङावहायबो दङ बैथिंजाय माने गोबांथार दङ आरोना थ' बेबायदिनो सेल्फि टेल्फि बायदिसिना फट' सट' लानो थाखाय गोबांफोरा बेवहाय फैयो स' जोंबो जायगाखौ नायफैबाय एकदम बिराद क्लिन आङो आवगोलावबो फैबायमोन थेवबो दिनै माने गरमनि थाखाय बेवहायनो फैनाय जाबाय थ' बेलेगाव आरो मायावथो थांबावनो ना थ' नायदो नै हाजोआबो बिराद बरिया आरो दिनै माने सान्दुंबो दंना थ' बेखायनो एसे स्पस्ट जादों आरो थ' जोङो दा बेवहाय दङ दसे इन्जय खालामनोसै जोंना बेलेग जेबो गैया गोबांफोरा माने बेवहाय रेस्टुरेन्टआव बायदिसिना थ' बेहाय मोनजोबो स' जोङो बेबायदि लाबोनाय जायाखै थ' जोंना जास्ट खालि स्टिं आरो चिप्स बेलेग जेबो गैया लोगोफोरजोंना एकदम मिरामिस आरोना थ' जोङो बेखौनो एसे लोंनानै इन्जय खालामबाय आरो दा एसे दुगैनानै आरो थांफिननोसै आरो ब्लगआ बेनो बेलेग जेबो गैया खालि माने जायगाया मोजां बिराद समायना जायगा नै वाव बिउटिफुल आरो ना दैया उनथिंजाय माने बाज्रुमगासिनो दं ओरैबायदि साफा नायदो नै दैया आयु ओइ दै दैया मार दै नायदो नै ओरै फैगासिनो माने बोहैगासिनो फुरा ना थ' गोसोब्ला माने बेवहाय फैनो हागोन बिराद मोजां आरो साफा जायगाया क्लिन ना थ' बेखायनो जोङो एसे बेरायबाय इन्टारेस्ट नाङो माथो खालामनानै थाबाय थानो ना न' सिङाव हाबनानै बेसेबां ब्लग बा बेसेबां भिडिअफोर बानायबाय थानो थ' एसे जायगाबो बेरायनांगौ आरो इन्जय खालामनांगौ आरो ना थ' इन्टारेस्ट जायगाया बिराद मोजां नै दुगैनोसै गोबां मानसिफोर दङ दिन्थिलांगासिनो लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो ब्लगआ बेलेग रावबो गैया ओरैहाय फंबाय सासे दङ थ' जोङो सानैजोंनो माने फैबाय आरोना स' बाइकजोंनो फैबाय एसे इन्जय खालामबाय बिराद मोजां जायगाया गोसोब्ला सोरबाफोर फैनो हागोन दा बेयाव गरमाव बिराद मोजां आरोना दुगैनो ओरैबायदि माने दैया स्राय बोहैगासिनो देखायलांगासिनो आङो जोङो दिनै सानैजोंनो फैनाय जाबाय जायगाया बिराद मोजां इन्जय नाङो माने गोसोफोरखौ मोजां नाङो आरोना
थ' फैनानै मा खालामबाय थानो ना न'फ्राव आरो बेसेबां न' सिङाव हाबनानै थानो एसे ब्रेनफोरा माने फ्रि जायो आरो स' लोगोफोर भिडिअ'आ बिदिनोसै आङो दिन्थिलांगासिनो नायदो नै माने दाउजेंनि दैया ओरैबायदि दाहार वाव दैयानो दै ना मा दुगैनो बिराद मोजां जादों मानसिफ्रा दुगैगासिनो एकदम इन्जय लागासिनो आरो जायगायालाय फुरा समायनाखा आरोना ओरैबायदि समायना जायगा दाउजें माने आरो दाउजेंआनो आरो पिकनिक जानो माने बिराद मोजां अन्थाइ दङ स' बेफोराव माने बानायब्रबबाय दैयाबोथ' खाथिखा इन्जय आरो बेथ' बिराद मोजां नै दिनै बिराद साफा जादों माने साना एसे क्लियार दंना थ' आरो दा हाबसिगोनसो नै सान्दुङा बारा गोलाव खालामबाय थाला जोंबो एसे दुगैनानै माने थांनोसै आरो ना थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम दाबाव लाइक शेयार खालामनो ओरै माने सिगाङावहाय गोबां मानसिफोर दङ ओइथिं सिगाङाव नुवा आरो ना थ' बांद्राय मोजाङै नुहुरा दुगैगासिनो दं हेल' लोगोफोर हेल' दे दाउजेंआव दुगैफैलायबाय दाउजेंआव दाउजें नै बिराद बरिया थान्दा मोनखायो दाउजें फट' बारलाय फट' लालाय दाउजें बरिया थान्दा You can check the view, guys. You can check this view. Check this out. Check it out. Wow, beautiful place. क्या बात है यार नै ओरैबायदि समायना दाउजेंआ दैया नै लोगोफोर जोङो दाउजेंआव बेरायबाय दुगैबाय इन्जय खालामबाय बिराद मोजां प्लेस नायदो नै ओरैबायदि स्पस्त'खा दिनै बिराद क्लियार बिराद मोजां नाङो आरोना समायनानै थ' दुगैबाय एसे इन्जयबो खालामबाय बैयावनो दुगैबाय बिराद बरिया आरोना थ' लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थालिया जोंबो थांनोसै दा गोजान ना जायगायाबो थ' जोङो दा ओंखारबायानो नै जोङो थांगासिनो आरोना थ' बिराद मोजां समायना जायगाया मानसिफोर दंलाबायो सिगांथिंजायबो थ' बांद्राय गोलाव खालामबाय थाला नामा नायदो नै बिराद स्पस्त'खाना ओरैबायदि स्पस्त' माने क्लियार जाखायो आरो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोङो एसे इन्जय खालामबाय आरो गोजान जायगा फैनानैब्लाबो थ' फैनो हागोन बिराद मोजां दा गरमाव दुगैनो थान्दा मोनखाबाय एकदम दुगैनानै थ' भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरोना मिथिखानाय जायगा थेवबो ओरैनो थास्लायस्लाय बेखार मा खालामबाय थानो ना थ' एसे बेरायबाय जोबोद मोजां नाङो भिडिअआ बेखिनियानोसै फोजोबथ'नाय जाबाय गोजोनथोंसै नायदो लोगोफोर नै दैनि भिउआ बिराद मोजां समायना नुखायो आयु लाजायानायलाय नै ओरैबायदि धारनायलाय आयु मान स्पस्त' ना बिराद समायना दाउजेंआ थ' बेफोराव दुगैनो हायो आरो जोङो दा थांबाय थानोसै
दैनि भिउ ओरैबायदि समायना बोरै बारबावगोनलै बेखौलाय बासिलांजोबसिगोन माथो ओइ मानसि बारदों आरो बै बारसोमलांनाया इमान माबायाव आं ओइथि थांसै दैया मारथारखा नायलाय नै दुगैनो बिराद मोजांलै दाउजें वाव ओरैबायदि समायनाखा भिउआ